काजलगाव म्युनिसिपालिटी बर्डनिफ्राय भारतनि फिरफिलाखौ न' मोनहोनो थाखाय थिरांथा लादों आरो फाननायनिबो मोनसे जायगा खालामनाय जादों। बे भारतारि फिरफिलाखौ काजलगाव म्युनिसिपालिटी बर्डनि फिसा ब्रान्चआव मोननाय जागोन। गुबुन गलायाव बायनायनिख्रुइ काजलगाव म्युनिसिपालिटी बर्डनिफ्राय बायोब्ला खम बेसेनावनो मोननो हागोन। 75थि भारत उदांस्रि सानखौ फालिनो थाखाय भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै बे खामानिखौ मावनो लादों होननानै काजलगाव म्युनिसिपालिटी बर्डनि सासे दैदेनगिरिया बुंदों। दानिया फै बिदिब्ला बिथाङा मा फोरमायखो जों आबुङै मिथिना लानि। बेयाव जोङो काजलगाव म्युनिसिपालिटी बर्डनिफ्राय हर घर तिरंगा हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बेवहाय फाननायनि मोनसे जायगा थिक खालामदों स्टल। दा सेंट्रेल गभर्नमेंट मानिजाथाव नरेन्द्र मोदी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी तथा स्टेट गभर्नमेंटनि मानिजाथाव हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियै जोङो हर घर तिरंगा भारतनि 75 स्वाधीनता उदांस्रि दिवसखौ पालन खालामनो थाखाय जेरै जोंखौ थिनहरनाय जादों बा जेरै फोसावनाय जादों जों बिदि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय आगबारिदों। दासिमबो जोङो आसा खालामदों जोंनि मिउनिसिपालिटी बर्डनि आन्डाराव 6000सो न'खर आरो दखान दङ। गासिबनिबो न'खराव आरो दखाननि मोखाङाव बे बाराव नैबे तिरंगा झन्डाखौ उरायहोनाय जागोन। बेखौ जोङो मोनसे रेट बा मिनिमाम प्राइस मोनसे निर्धारन खालामनाय जादों आरो बे हिसाबैनो बेखौ पाब्लिकफोरनो आरो बयनोबो हरनाय जादों, दाम लानानै हरनाय जादों। जेनेबा बेवहाय 1000सो दं, खिन्थु जोंनि मिउनिसिपालिटीनि आन्डाराव जेसेबां बे काजलगाव बरतला धालिगाव सापागुरि बेवहाय 8000सो तिरंगा झन्डाया एभेलेबल जागोन। नोंथांमोनावहाय जेनेबा लांफैनो गोसोबा माबोरै मोननो हागोन? बेवहाय जायगा मोनसे सक दखानाव बेखौ साजायनानै दोननाय जादों। धालिगावआव मोननै मोनथामसो पइन्ट दङ, ओमफ्राय काजलगावआवबो बिदिनो कयेकटा पइन्ट दङ। प्रत्येक माने एबाराव ओरैबायदि मोनसे एनकारेज खालामनाय जादों जाहाथे जेराव फिरफिलाखौ मोनो बेयाव मोनसे सिम्बल बा माबा मा होनो ओरै गायनानै खानानै बेनार खानानै जाहाथे बेखौ फाननायाव आरो बायनायाव मोननायाव हेफाजाब होयो बेबायदि मोनसे बेबस्था दोननाय जादों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससी, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, यूपीएससी, एफएससी, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि एसएससी GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360